Hi guys, good morning गासिनिबो गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल गासिबो बरायनाय थाबाय नोंथांमोना नायगासिनो दा MB Vlog चेनेल स' गाइस जोङो ओमफ्राय कलेजाव थांदोंमोन कलेजनि बायदिनो कलेजआथ' बन्द' दा बन्द'खाय जों उपाय गैया आरोना जोंथ' लोगोफोराबो खोन्थाहराखै ओमफ्राय जों दा फैफिनबाय फैनानै जों आदैजों आंजों एसे फिस लाबाय आरोना थ' ओइ नै आदैयाबो दं बेयाव ओमफ्राय उपाय गैया आरो माथो खालामनो क्लासबोथ' दिनै गैया नालाय जोंबोथ' मिथियासै लोगोफोरा खोन्थाहरनायबानो मिथिगौमोन जोङो ओमफ्राय लोगोफोरा थगायबाय आरो जोंखौ जों फट' लाखाबाय जायगाया खिन्थु बुहुत बिउटिफुल आरोना बेखिनिया फिल्म लानोबो हिट जागोन जों दा इयाव दं जाबाय 10 ये सब क्या देखना पड़ रहा है मानो ओइ नै जागायनो आरो ओमफ्राय नैखि दं स्कुल दं आरोना एमइ स्कुल हाग्राबारि इयाव मोनायाव बांद्राय फैजायाना मा ओंखारो होन्दोंमोन आदै इयाव मोनायाव हायथा बावना मोदाय नामा ओंखारो होन्दोंमोन बारा बिसास गैया नै इयाव ओमफ्राय जा दं फिल्ड दं आरोना नै फुटबल गेलेनाय जों दा इयावनो दं साइकेलजोंसो फैदोलै नै बाइक मोनबासो दङ बाइकजों फैनायबा दहायनो मोनफैगौमोन जोङो खिन्थु दाबो मोनफैबाय आरो बाइकजों थांबा आरो मेङा थ' बाइक लासै साइकेलजों फैबाय थ' जोङो दा न'आव थांसै थ' दिनै भिडिअ बेखिनियानोसै थ' मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार कमेन्ट एन्ड साबसक्राइब तो अगले वीडियो में मिलते हैं बाय बाय।